खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव खायसे गोनां रादाबफोरजों आं ब्रह्मेन बर'। गिबि रादाब होनो लादों नोंथांमोननि थाखाय बिटिसि बिसायख'थिया माबोला जागोन बेनि थि अक्ट' मोनाखैब्लाबो बिसायख'थि फोसावदिंनाय मेल आरो मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव हाबनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। थांनाय 6 अक्ट'बर खालाराव 5 नं सराइबिल बियाबनि बिजेपि दोलोनि बानजायनायाव गसाइगाव टाउनाव थानाय एसएस विभा भवनाव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव बियाबनिनो बिजाथि बिथां उइलियाम नार्जारी आरो बिजेपि दोलोनि मावथिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिजेपि दोलोआव हाबफैदों होननानैबो मोनथिनो मोननाय जाबावदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै 5 नं सराइबिल बियाबनि बिजाथि उइलियाम नार्जारीया बेबायदिहाय बुंथियो खौरां बिजोंनि गेजेरजों। আজি ইয়াত যোগদান হোৱাটো গসাইগাঁও টাউনৰ পৰা আছে কিছুমান, তাৰপিছত বৰপিলা সদন্ত্ৰী আপোনাৰ 300 এবাব আজি ইয়াত তাৰমানে বিজেপি দলক ভাল পাই কিনি দলে মলে আহি কিনি যোগদান কৰিছে। 300 বেছি তেনেকৈ বহুত আছে, কিন্তু সেইটো তাৰমানে ক'ভিডৰ কাৰণে সেইটো তাৰমানে অলপ কৰি কিনি আমি জইনিংটো কৰি আছে, এইটো কণ্টিনিউ হৈ থাকিব। এইটো তাৰমানে আপোনাৰ ইউপিপিৰ লগত আছিলে, আৰে আগতো ইয়াত বিজেপি নাছিল, তো সেইকাৰণে কোনোবা আপোনাৰ বিপিএফৰ লগত আছিলে, কোনোবা ইউপিপিএলৰ আছিলে, কোনোবা জিএছপিৰ পৰা আছে, জিএছপি তাত আছিলে। তো সকলো দলৰ পৰা সেই ইয়াত তাৰমানে আমাৰ বিজেপি দলটো ভাল পাই কিনি যোগদান কৰিছে। চাওঁ ইলেকশ্যনটো এদিন হয় এদিন হ'ব, কিন্তু কথাটো হ'ল আজি যেনিবা জইনিং লোৱা মানুহ ইমান যে বেছি হৈ আছে, তো আজি যেনিবা মই সেই যিটো আজি জইনিং হৈ গ'ল সেইটো 10 দিন আগতে হ'ব লাগিছিলে। তাৰমানে এনেকৈ হৈ গৈছে, তাৰমানে বিজেপি দলৰ পক্ষে এটা আস্থা আৰু বিশ্বাস গোটেইটো চাই কিনি আজি পাব্লিকে এনেকৈ তাৰমানে আপোনাৰ যেনিবা নিজকে ৰাখিব নোৱাৰা এনেকৈ হৈ গৈছে। সেইকাৰণে আজি যেনিবা সেই প্ৰগ্ৰামটো আমি কৈছিলোঁ অলপ পিছত ল'ম, কিন্তু আজি বাহিৰত সেইটো ল'বলগীয়া হৈছে। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 300निबो बांसिन सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोआव हाबफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिथां नार्जारीया गाव बुंथिनाय बादिब्ला गाव देरहायोब्ला रायजोफोरनि जौगानायनि हाबा मावगोन आरो गावनि देरहानाया 100% रोखा होननानै बिथाङा फोरमायथियो। गसाइगावनिफ्राय बिलिजित नार्जारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नैथि रादाबखौ होनो लादों 5 नं सराइबिल बियाबनि बिपिएफनि ब्लकनि मावख'आव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांबाय। थांनाय 6 अक्ट'बर खालाराव बे हाबाफारिया जानानै थाङो। बिटिसि बिसायख'थिया जाथ'वाखैब्लाबो मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव हाबहैनाय एबा इलेक्शन फोसावदिंनाय हाबाफारिया सोलिगासिनो थानायखौ बिटिसिनि सिङाव नुनो मोननाय जादों। बे बुब्लियावनो थांनाय 6 अक्ट'बर खालाराव 5 नं सराइबिल बियाबनि बिपिएफनि ब्लकनि मावख'आव मोनसे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव गासै सा 20 इउपिपिएल दोलोनि 5 नं सराइबिल बियाबनि सिङाव थानाय 1 नं बदियागुरि गामिनिफ्राय हाबफैदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ 5 नं सराइबिल ब्लकनि आफादगिरि बिरला कुमार ब्रह्म बिथाङा बरायनानै लायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बिपिएफ राजखान्थि हान्जायाव हाबफैनाय आरो बराय जानाय बे सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोनि गासैबो नेम नितिफोरखौ मानिनानै सोलिगोन होननानै बिथांमोना फोरमायथिदों। बेनिखायनो इयुनावबो बिपिएफ दोलोनि जानानैबो हाबा मावलांगोन होननानै हाबफैनाय सोद्रोमाफोरा फोरमायथिदों। गसाइगावनिफ्राय बिलिजित नार्जारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेनि उननि रादाबाव दङ रजे फैदो नों आंनि गोरान देरायाव। नंगौ नायगिरि नोंथांमोना थारखौनो खोनादों, रजे फैदो नों आंनि गोरान देरायाव मिउजिक भिडिअ एलबामा रिलिज मोनबाय। अजित बर'नि गोदै मिलौदो मिउजिक एलबाम रजे फैदो नों आंनि गोरान देरायाव रिलिज मोनबाय बावैसो सिगां। महरगिरि खगेन जोमै मिथिंगा बिथांमोनखौ नुनो मोनगोन बे मिउजिक एलबामाव। बाबुलाजों करिय'ग्राफि खालामजानाय बे मिउजिक एलबामखौ रिलिज होनाय जाबाय आगोरा क्रिएशन बर' हारवाया। बे रिलिज होनाय बुब्लियाव रोजाबगिरि अजित बर' बिथाङा जोंनि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों मा बुंथिदों फै जोङो नायदोनि। खुलुमबाय, आं दिनै बड'लेण्ड खौरां चेनेलाव फैनायनि जाहोनानो जाबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव खौरां होनो नागिरदों। बेनो जाबाय आं मोनसे बड' मिउजिक भिडिअ रजे नों एलबाम बानायगासिनो दङ। बेखौ साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामनाय जासिगोन, माने इउटुबाव हगारनाय जासिगोन। बे संखौ नोंथांमोना आगोरा क्रिएशन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो अनसायगोन, नायगोन आरो इन्जय खालामगोन। आं न'आव गैयाब्लाबो माने सार्भिस मावोब्लाबो बेनिफ्राय जा एसे रां मोनो बेजोंनो आं बायदिसिना सं
एलबाम बायदि बानायनो नाजालांगासिनो दङ। दासिमहालागै आं मोनद' बर'नि सं माने मिउजिक बानायखांबाय। बेनि गेजेराव बे एलबामा आंनि गिबि मिउजिक भिडिअ। इयुनावबो आं बेबायदिनो जा हायो मिउजिक भिडिअ बानायनो नाजालांबाय थागोन। आसा खालामो आंनि बे मिउजिक भिडिअआ जोंनि बर' हारिनि इन्डास्ट्रियाव एसेब्लाबो बिहोमा होनो हागोन होननानै। जोबथारनायाव आं बे बड'लेण्ड खौरां चेनेलखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय जे आंखौ रायजोफोरनि सिगाङाव बेबायदि मेसेज होनो खाबु होनायनि थाखाय। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरां मोनसे बिग ब्रेकिं निउज मोनफैदों आरो बे बिग ब्रेकिं निउजआनो जाबाय जोबथारना पुलिसनि फानजारियाव गोग्लैनांबाय एसआइ केलेंकारिनि गाहाय दुथां खुंगुर पि.के. दत्त बिथाङा भारत नेपाल काकर बिदानिफ्राय हमनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिथांखौ पानि टेंकियाव लाखिनाय जादों होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बावैसो आगोल एसआइ केलेंकारिनि गाहाय दुथांखौ पुलिसा नागिरबाय दङमोन, नाथाय जोबथारनायाव पुलिसनि फानजारियाव गोग्लैनांबाय एसआइ केलेंकारिनि गाहाय दुथां खुंगुर पि.के. दत्त बिथाङा। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। मोनसे बिग ब्रेकिं निउज मोनफैदों आरो बे बिग ब्रेकिं निउजआनो जाहैबाय रिया चक्रवर्तीनो बम्बे हाइकर्टआ बेल होनाय जाबाय। नाथाय मख'नो गोनांदि रिया चक्रवर्तीनि फंबाय सौभिक चक्रवर्तीनो बेल होनाय जायाखै, थामहिनबा बेल होनायनिफ्राय बिथांखौ गोजानाव लाखिनाय जादों। नायगिरि नोंथांमोननो फोरमायनो नागिरो जे सुशांत सिंह राजपुत बिथांनि थैनाय केसजों लोब्बा थानाय रिया चक्रवर्तीखौ बावैसो बम्बे हाइकर्टआ बेल होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय दानिया सम सफैबाय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ फिन बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ जोबानो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।